खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 5थि खेब बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया दिनै खुंजासिगोन। मख'नो गोनांदि बे बाराव बबे मोनसे पार्टीनि सोरखारनि दखलाव फैगोन बिटिसिआ इउपिपिएल बिपिए बिजेपि बायदि गोख्रों हानजाजों लोगोसेनो एपिबि कंग्रेस एजिपि जिएसपि बायदिजों लोगोसे गोबां राजखान्थि हानजा आरो उदां बिजाथिफोरा बाहागो लादों। बे बारनि 5थि खेब बिटिसि बिसायख'थियाव थारैनो बिटिसिआ सोरनि दखलाव फैमारगोन, थारैनो बबे मोनसे पार्टीनि आखायाव थांमारगोन बिटिसिआ? नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन इउपिपिएल बिपिए बिजेपि एपिबि एजिपि कंग्रेस बायदि दोलोफोरा बेसेबां मासियाव देरहागोन। बे समाव आं लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलनि जानानै नोंथांमोननि गेजेराव आंनि साननाय बादियै आंनि मोन्दांथि बादियै बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनो लादों। गासै मोन 40 बियाब थामहिनबा मोन 40 बिटिसि बियाबनि गेजेराव इउपिपिएल दोलोआ मोन 12 आरो 15 मासियाव देरहागोन। बिपिएफआ मोन 16 निफ्राय लानानै मोन 19 नि गेजेराव मोनगोन। बिजेपिआ मोन 11 निफ्राय लानानै मोन 13 नि गेजेराव मोनगोन। गुबुन दोलोनिफ्राय जेखियानो जाया मोनसे मासि मोनगोन। आं सानो बेबारनि बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बादियै बिटिसिआव रावबो पार्टीआ हारसिङै सोरखार दानो हानाय नङा। मानोना बिसायख'थि रिजाल्ट फोसावखांनायनि उनाव 3 खनायारि सावरायलायनायनि गेजेरजोंसो सोरखारा दाजागोन होनना आं सानो। नोंथांमोना बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन हाग्रामा महिलारि, प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारि बिथांमोननि गेजेराव सोर जामारगोन बिटिसिनि चिफ। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय 22 सेप्तेम्बर खालाराव खुंजानाय बिटिसिनि भट थुनाय हाबाफारिया जानानै थांखांनायनि उनाव बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ एबा भट साननाया दिनै 8 बाजि जानाय लोगो लोगोनो भट साननाया जागायगोन। तामुलपुर बियाबनि मोनबा बियाबनि थाखाय तामुलपुर सेनियर सेकेन्डारि स्कुलाव जागोन भट साननाय हाबाफारिया। गाहायै 22 नं दारांगाजुलि, 27 नं नाग्रिजुलि, 28 नं गयबारि, 29 नं सुख्लाय सेरफां, 30 नं गडेश्वर बियाबनि भट साननाया दिनै फुंबिलि 8 बाजि रिंगानिफ्राय जागायगोन। बेनि थाखाय तामुलपुर जिल्ला खुंथाया साखाफारा जाबाय। जिल्ला खुंथाया फोरमायथिनाय बायदिब्ला 7 राउन्डनि गेजेरावनो फिथाइखौ फोसावनो हागौ होनना साननाय जादों। तामुलपुरनि मोनबा बियाबनि गासै 3,45,770 भटार्सफोरा तामुलपुर बियाबनि सा 41 बिजाथिफोरनि खाफालनि सायाव सोनारगोन। बेनि अनगायैबो बिटिसिनि मोनफ्रोम बियाबनि भट साननाय हाबाफारिया दिनै मैखोमै सोलिनो थांगासिनो दं। नैथि खौराङाव दङ मुंदांखा देंखोगिरि लोगोसे महरगिरि जुबिन गार्गनि थैनायनि केसआव दायनिगिरि श्याम कानु महन्तआ मैया फेसबुक पेजनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ थांखिनानै मोनसे भिडिअ'आव मेसेज फोसावदों। श्याम कानु महन्तआ फोसावनाय भिडिअ'आव बिथाङा बुंदों दि आं जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव दुखुआव दं। बियो आंनि आंगो लोगोमोन। जुबिना आंनि लोगो, सानथौगिरि आरो लामा दिन्थिगिरिमोन। बिथाङा बेखौबो बुंदों दि आं बिथांनि जोबथा बिदाय होनो थाखाय गुवाहाटीआव थांनो लुबैदोंमोन, नाथाय आं गुवाहाटीआव थाङोब्ला आंखौ गाग्लोबगोन एबा बुथारगोन होनना खौरां मोननायनि थाखायनो, जायनि थाखाय आं थांनो हायाखैमोन। गरिमाया आंनि बिनानाव बायदि, बिसोरो आंनि नखर, नाथाय आं रायजो राजाफोरनि फिनजाथायखौ गिनानै नुजाथिनो हायाखैमोन। श्याम कानुआ बेखौबो बुंदोंमोन दि मोगथाङाव माखासे सुबुंफोरा टिआरएफ मोननायनि मिजिंजों जोंखौ फज'दों। जुबिना गावनो सा-सानजा फोरबोजों लोब्बा दंमोन। बियो सिंगापुराव थांनो गोसो दंमोन। 19 अक्ट'खालि शेखर, सन्दीपन आरो सिद्धार्थ मोना बिथांजों बायजोआव थांफादोंमोन। आं मोनसे फालांगियारि मिटिंआव मुखुब दंमोन। 3:30 रिंगायाव सिद्धार्थआ जाथायनि सोमोन्दै फोरमायनो आंखौ फन खालामदोंमोन आरो बियो बुंदोंमोन दि आं गोख्रैनो बै जायगायाव सौहैदोंमोन। बेनि उनावनो आं राजस्थान दै थाग्रा खुलिजों सोमोन्दो लाखिदोंमोन आरो बेयाव थांदोंमोन। बे जाथाया आंखौ सिरि-सिरि होदोंमोन। जाथाय जानायनि उनाव आं जोबोद दुखुआव दंमोन आरो बेखौ खोनानाय लोगो-लोगो आंनि बिखाया खामदोंमोन होनना बिथां श्याम कानु महन्तआ फोरमायदों। थामथि खौराङाव दङ आसामनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फुजानि बोथोरनि समनि गेजेराव गिबि मन्थ्रिया मोनसे गोजोनथाव रादाब फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रेशन कार्डनि बेलायाव मोनसे मख'जाथाव सोलायनाय खान्थि फोसावदों, जाय फैगौ 1 अक्ट'बर खालारनिफ्राय बे सोलायनाया गोहोम गोग्लैगोन। मख'नो गोनांदि बे सोलायनायनि थांखिया रांखान्थियारिनि सिङाव गोग्लैसोनानै थानाय नखरफोरनि थाखाय आदार रैखाथिखौ बांहोनाय। दासिमाव रेशन कार्डनि गेजेरजों बेसेन नाङै माइरं मोनबोबाय थादों, नाथाय फैगौ 1 अक्ट'बर खालारनिफ्राय माइरंनि अनगायैबो रेशन कार्डनि गेजेरजों गुबुन-गुबुन आरोबाव 3 सुबुंनि जाग्रा आदार मोनगोन।
गिबि मन्थ्रिया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बे खेबनिफ्राय खालि माइरंल' मोननाय नङा, माइरंजों लोगोसे सिनि, संख्रि आरो दालिखौबो मोनगोन, जेराव बेफोर गासै सुबुंनि गोनां जानाय मुवाफोरखौ खम बेसेनाव रां होफादेरनानै लानो हागोन होनना बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रिया, जेराव दालिनि बेसेना हाथाइ बेसेननिफ्राय 25 रां खम जागोन, सिनिया बेसेना हाथाइ बेसेननिफ्राय 25 रां खम आरो संख्रिनि बेसेनाबो हाथाइ बेसेननिफ्राय 10 रां खम जागोन। सिंगापुराव जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनाया दायनिगिरिफोरनि हेंथायै रायजो राजाफ्रा गोबां हेंथा सोमजिहोदों आरो गोबां अजद दिखांदों। बे समावनो SITनि नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। बेजों लोगोसे बिथांनि गोथै देहा सावनाय जायगायाव दुखुनि सुबुंफोरा जाथायजों सोमोन्दो थानाय मुंफोरखौ मख'गासिनो थादों। बे गासैबोजों लोगोसे काहिलेपारायाव थानाय जुबिननि न'आव थांनानै दुखु गोनां नखरनिसिम दुखु फोरमायनो थांगासिनो दं। जुबिननि थैनायनि 6थि सानखालि साधारन थाखोनि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे खौरांगिरि आरो गुबुन गुबुन बिथिंनि सुबुंफोरा गरिमा गार्ग आरो बिथांनि बिफाखौ लोगो हमनो बिथांनि न'आव फैदोंमोन। बिसोरनि गेजेराव बृहस्पतिबाराव सार्डिन प्रदितिन हानजानि मोनसे हानजाया नखरनि दुखुआव बाहागो लाफानो थांदोंमोन, काहिलिपारानि न'आव सफैदोंमोन आरो गरिमा गार्गनिसिम दुखु फोरमायदोंमोन। सार्डिन प्रतिदिननि बे हानजाया जुबिन गार्गनि उनमोनथाइखौ इयुन जोलैफोरनि थाखाय संरैखा खालामनायनि गोनांथिफोरखौबो फोरमायो। मख'नो गोनांदि बृहस्पतिबारखालि आसुनि गाहाय बोसोनगिरि, आफादगिरि आरो नेहाथारि लोगोसे आसाम लिटेरेटि ससाइटिनि बारग' आफादगिरि कलाधर सइकियाजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुंफोरा जुबिननि न'आव थांनानै गरिमानि फारसे दुखु फोरमायदों। दिनै BTC बिसायख'थिनि भट साननाय सान। 22 सेप्तेम्बरनिफ्राय बेल बक्सआव नेनानै थाबाय थानाय बिजाथिफोरनि खाफाला दिनै बेखेवगोन। BTCनि बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्रा गुबुन गुबुन फिनजाथाय खालामगासिनो थादों। थांनाय सानखालि चिरां जिल्लानि सापागुरिनि हटेल सिगनेटआव पार्टीनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानायनि उनाव UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ BTC बिसायख'थिनि फिथाइखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला BTC बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा माबोरै गोख्रों जादों एबा बाहागो लादों बेखौ नुनानै बिथांमोना बांसिन मासि आवग्रिगोन होनना बिथाङा बुंदों। मानोना सुबुंदारारि खान्थियाव सुबुंफोरा थिरांथा लाग्रा आरो भट होनायखौ गाव गावनि गोसो बादियै खालामनाय जायो। बेनि फिथाइया दासान्दि बेल बक्सनि सिङाव थाबथानानै दं। BTC बिसायख'थियाव बाहागो लानाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलो आरो गाव गावनि दोलोनि बिजाथिफोरजों लोगोसे दिनै जानो गोनां भट साननायाव बिथां प्रमद बर'आ हामलायथि बावहरदों। लोगोसे दिनैनि भट साननाय बायदियै बांसिन मेजरिटि सिट लानानै हारसिङैनो सोरखार दाफिनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ। चिरां जिल्लायाव हा सिमानि जेंनाखौ लानानै सिखाजों गाग्लोबनानै जिउ फोजोबनो नाजानाय जाथाय। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय पाटाबारि गामिनि थागिबि जिते बरगयारि, बिजेन बरगयारि, देकालाल बरगयारि आरो गणेश बरगयारि मुंनि सुबुंफोरा नखरैनो बरपेटार गामिनि थागिबि सोमदोन सुमफ्रामारिखौ हा सिमानि सायाव सावरायलायनो होननानै लिंहरनानै सिखाजों दाननानै जिउ फोजोबनो नाजादोंमोन। गामिनि थागिबिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस बिफाना दासिमाव साथामबो दायनिगिरिखौ हमनो हाबाय आरो सोमदोन सुमफ्रामारिखौ बङाइगावनि लवार आसाम देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिहोदों। रुंसारि मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि जोबथा प्रजेक्ट रय रय बिनालेखौ 31 अक्ट'बराव रिलिज खालामनाय जागोन। बे सावथुना बिथांनि मोजां मोनगिरिफोरनि थाखाय गार्गनि बिदाय अन्थो महरै खामानि जागोन। सावथुनजों लोगोसे गार्गजों लिरजानाय गांसे गावारि लाइजाम जाय बिथांनि जिउ राहायारि आरो गावारि जिउखौ सरजाबफादों। मख'नो गोनांदि 2007 मायथाइयाव सानखांनाय बे सावथुनखौ 3 बोसोर सिगां फोथांफिननाय जादोंमोन आरो बेयाव 15नि बांसिन मेथाइफोर दंमोन जाय बेखौ आसामनि गिबिसिन नंगुबै देंखोगिरि महरै सिनायथि होदोंमोन। मख'नो गोनांदि सावथुननि 25थि जौखोन्दोसो नुथाइफोरखौ श्रीलंकायाव सेबखांनाय जादोंमोन। सिंगापुराव गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि साननैसो सिगां जोबथा नुथाइफोरा आबुं जादोंमोन, नाथाय जुबिन गार्गनि माखासे डाबिंफोरा बे सावथुनाव दंमोन।
काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि बागुरि रेन्जआ दावबायारिफोरनि थाखाय 26 सेप्तेम्बर खालारनिफ्राय खुलिफिनसिगोन एबा दिनैनिफ्राय खुलिफिनसिगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दुर्गा फुजाखौ नोजोर होनानै मुलुगनि मुंदांखा काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भखौ बेखेवफिननायनि हाबाफारिखौ फोसावबाय। बागुरि रेन्ज थामहिनबा लिमिटेड सार्किटआ फोरबोनि बोथोरजों गोरोबनानै 26 सेप्तेम्बर एबा दिनैनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय गावनि दरजाखौ बेखेवगोन। बेरगावआव आसा, एबसु आरो आरसु GMSनि गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि। रुंसारि प्रियंका किसाननि न्याय मोननांगौनि दाबियाव आसा, एबसु, आरसुनि गोख्रों खुद्रिसारनाय। बेरगावआव बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमना आयेननि साजा होनांगौ। पुलिस खुंथाया 9 सान बारलांबाय अब्लाबो दायनिगिरिखौ हमनो हायैनि खुद्रिसारनानै मैया आसा, एबसु, आरसु आरो आदिबासि जानि सुक्ति आफादफोरा गोख्रों हेंथा सोमावसारदों। मख'जायोदि थांनाय 15 सेप्तेम्बर खालारावनो काग्राबारि नलबारि किसान बस्तिनि प्रियंका किसान मुंनि सासे 9 बोसोर बैसोनि आइजो गथ'खौ खावखोमाना बुथारना फबना दोनदोंमोन। दिनैसिम बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिस बिफाना हमनो हायैनि जाहोनाव बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ थांनाय सानखालि गोख्रोङै खालामदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।